खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोनबा बियाबाव गाबोन उफ्रा बिधानसभा बिसायख'थिया खुंजागोन खौरां मरियनी भबानीपुर तामुलपुर आरो गसाइगाव गासै मोनबा बियाबनि सा 31 बिजाथिफोरनि आखाइनि रेखाखौ गाबोन रायजो राजाफ्रा लिरगोन मोनबा बियाबाव गासै 1176 पलिं स्टेशन थागोन भट होग्रा रायजो राजाफ्रा गासै 7,96,456 बेनि मादाव 4,03,374 हौवाफोर आरो 3,93,078 आइजोफोर आद्रा साब्रैया थामथि आथोन तामुलपुर बियाबावनो बयनिख्रुइबो बांसिन भटार्स दङ गासै 2,17,432 आरो खौरां बियाबावनो बयनिख्रुइबो खमसिन भटार्स दङ गासै 1,15,971 उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव जाहाथे फ्री फेयर एन्ड सेफ भट होनो हायो एबा भट होनायाव जाहाथे भटार्सफोरा उदाङै जेबो बेले बेजे गैयालासे भट होनो हायो बेनि थाखाय बिसायख'थि आय'गा वेबकास्टिंनि थाग थियारि खालामगोन वेबकास्टिंनि गेजेरजों इलेक्शन अफिसियेलफोरा गासैबो पलिं स्टेशनफोराव भट होनायखौ लाइभ नायबाय थानो हागोन क'क्राझाराव सासे फरायसाया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों फरायसानि मुङा पबित्र बसुमतारी 19 बोसोर बैसोनिमोन पबित्र बसुमतारीया गुबैयै क'क्राझार जिल्ला हल्थुगावनि खेंखाइ बाजारनिमोन बिफानि मुङा मनज बसुमतारी पबित्र बसुमतारीया क'क्राझार इउएन एकाडेमियाव फरायोमोन फरायनायनि थाखाय बिथाङा इउएन एकाडेमिनि खाथियावनो पिजिआव थायोमोन फोरमायथिनाय बायदिब्ला पबित्र बसुमतारीया डिग्री फार्स्ट इयारनि फरायसामोन फरायसालिनिफ्राय गावथाग्रा खथायाव फैनायनि उनाव 1:30 रिंगानिफ्राय 2 रिंगासोनि गेजेरावनो बे गोदोनायाव दौलें फाननानै जिउ फोजोबनाय जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामदों जाथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा मेजिस्ट्रेट लानानै जाथायथिलियाव फैदों आरो दरजा खेवनायाव थैनाय हालतनिफ्राय पबित्र बसुमतारीखौ बोखांनो हायो क'क्राझार पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला पबित्र बसुमतारीजों लोगोसे सुइसाइड नट जेबो मोननाय जायाखै आरो बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानैबो फोरमायथियो गुबुन फारसेथिं पिजिनि बिगोमा बिथाङा फोरमायथिदों दि मा जाहोननि थाखाय हरखाबै पबित्र बसुमतारीया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाखो बेखौ मिथिस'आ नखरावबो गासैबो मोजाङैनो मोजां दंमोन होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे फोरमायथिबावोदि जेब्ला पबित्र बसुमतारीजों जयै थाफाग्रा लोगोफोरा फरायसालिनिफ्राय खथायाव फैदोंमोन अब्ला खथानि दरजाया सिंनिफ्राय मारिनायमोन दरजाखौ खनले बेखेवनो थिनसेयावबो बेखेवैलाय भेन्टिलेसनजों नायहरदोंमोन बेयावनो गोदोनायाव दौलें लागायनानै जिउ फोजोबनानै लानायखौ नुनो मोन्दों जाय बियाबाव बिजेपि दोलोनो भट होगोन बे बियाबावसो जौगानायनि खामानिया मावफुंजागोन होननानै संबिजिरनि बेरेखा एबा आनकनस्टिटिउसनेल राव बाहायनानै बिसायख'थि फोसावदिंनायनि हेंथायै बिजेपिनि मन्थ्रि अशोक सिंहालनो श'कज नटिस हरदों बिसायख'थि आय'गा मख'नो गोनांदि 28 नं गसाइगाव बियाबाव बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायाव मन्थ्रि अशोक सिंहाल बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिदोंमोन दि मोनसे आखाइजों हो आरो मोनसे आखाइजों ला जाय बियाबाव बिजेपि दोलोनो भट होआ बे बियाबाव जौगानायनि खामानिया मावफुंजानाय नङा बिजेपि दोलोनो भट होयोबासो जौगानायनि खामानिया मावफुंजागोन होननानै बुंथिदोंमोन बिथाङा अशोक सिंहालनि बे संबिजिरनि बेरेखा राव बाहायनाया सोंखारि जाथाव मानोना भारतआ मोनसे सुबुंखान्थि हादर जेराव बयहाबो समान जौगानाय आरो समानै मोननायनि मोन्थाय दङ अशोक सिंहाला रायजो राजाफोरखौ सिगिनानै भट बिनाया संबिजिरनि बेरेखा बेनिखायनो बिसायख'थि आय'गा मन्थ्रि अशोक सिंहालनो श'कज नटिस दैथायहरदों मख'नो गोनांदि मन्थ्रि अशोक सिंहालनि अनगायैबो साननैसो सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानोबो बिसायख'थि आय'गा श'कज नटिस दैथायहरदोंमोन मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनानै बिसायख'थि फोसावदिंनायनि दायावनो बिसायख'थि आय'गा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो श'कज नटिस दैथायहरदोंमोन बलिउडनि किं खान शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानआ बेल मोननो हाबाय बेलनि थाखाय गोलाव सम कर्टआव जुजिनायनि उनाव आर्यान खानआ बेल मोननो हाबाय बम्बे हाइकर्टआ ड्राग्स केसाव हमजानाय शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानजों लोगोसे आरबाज मार्चेन्ट आरो मुनमुन धामेचा बिथांमोननो बेल होबाय मख'नो गोनांदि थांनाय 2 अक्ट'बराव मुम्बाइनिफ्राय गवासिम गंसे जाहाजा थांनो गोनांमोन बे जाहाजावनो आर्यान खान मोनहा पार्टी खालामदोंमोन बेयाव नारकटिक्स कन्ट्रल ब्युर' एनसिबिआ रेड खालामनानै ड्राग्स पार्टी खालामनायनि दायाव आर्यान खानजों लोगोसे माखासेखौ 3 अक्ट'बराव एरेस्ट खालामदोंमोन बेनि उनाव एनसिबिआ बिथांमोनखौ गावसोरनि आखायाव लानानै दोनदोंमोन आरो थांनाय 8 अक्ट'बराव मुम्बाइनि आर्थुर जेलाव दैथायहरदोंमोन फ्राय सप्ताथाम जेलाव थानायनि उनाव बम्बे हाइकर्टआ आर्यान खान आरबाज मार्चेन्ट आरो मुनमुन धामेचा मोननो बेल होबाय
बे बेल होनायखौ एनसिबिआ हेंथा होबावदोंमोन, नाथाय आर्यान खाननि उखिला आर्यान खाननि जानानै गोख्रोङै गसंथेनायाव बम्बे हाइकर्टआ बेल होनो गोनां जादों। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो आर्यान खाननि बेलखौ खेबनैयै रिजेक्ट खालामदोंमोन। दमदमा डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव मोनस्नि हाथाइनि टेन्डारखौ लानानै थिखादारफोरनि खौरांगिरि मेल। थिखादारफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दमदमा डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय मोनस्नि हाथाइनि टेन्डार होनाया थांनाय दान मोनब्रै सिगांनो जादोंमोन, जेराव गोबां बेले-बेजेया आरो जाख्ल'नाय जानायनि खौरां मोन्दों आरो बे केसआव थोंजोङै बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि आखाइ थानाय फोरमान मोननो हादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। थिखादारफोरा फोरमायथिबावदों दि मोनस्नि हाथाइ जेरै सुगनखाता, निकासि, बागानपारा, नयाबस्ति आरो माखासे बे मोनस्नि हाथाइनि थाखाय अपेन टेन्डार जादोंमोन, नाथाय अपेन टेन्डारनि आयेन बायदियैब्ला आरो सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय बायदियैब्ला जाय हायार बिडार बिथांमोनहासो टेन्डारखौ मोननायनि गनायथि दङ, नाथाय बे खेबाव ल' बिडारफोरासो मोनस्नि हाथाइनि टेन्डारखौ मोननो हादों। राजखान्थि गोहो बाहायनानै ल' बिडारब्लाबो बे टेन्डारखौ मोननो हादों होननानै फोरमायथियो। बेखौ लानानै बिजिरनाय नांगौ होननानैबो दाबि खालामो बिथांमोनहा। बिजिरनाय मोनाब्ला आयेननि राहा लागोन होननानैबो बुंथिबावो। जायनाखि आयेन बायदियै हायार बिडारफोरासो टेन्डारखौ मोननायनि मोन्थाय दङ, बेखौ लानानै डिपार्टमेन्टनि गोबां अफिसियेलफोरजोंबो सावरायलायदोंमोन आरो गासैबो अफिसियेलफोरानो बे केसआव बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि आखाइ थानायखौनो खोन्थादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावोदि बिटिआरआव मोनसे बार सोलिदों एबसुनि बेनार लायाब्लानो खामानि मोना होननानै। लोगोसे बेबायदि जाख्ल'नाय जाबाय थायोब्ला आयेननि राहा लागोन होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। आसाम केबिनेटआव माखासे गोनांथार थांखि लादों, बेनि मादाव पेन्सनारफोरनि थाखाय मोजां खौरां। पेन्सनारफोरा बोसोरफ्रोमबो थांनानै थानायनि फोरमानखौ बेंकआव हैबाय थानांगौमोन, जायनाखि दा कभिड-19नि थासारि। बेनि अनगायैबो खायसे पेन्सनारफोरनि बैसोआ खायसेना 80 बोसोरनि बांसिन। बेनिखायनो बिथांमोनहा बोसोरफ्रोमबो बेंकआव नुजाथि हैनानै थांनानै थानायनि फोरमान हैबाय थानांनायाव जेंना मोननो गोनां जायो। बेनिखायनो आसाम सोरखारा मोनसे एनआइसि एप डेभेलप खालामदों। बे एनआइसिनि एपनि मुङा एनआइसि जीवन प्रमान। बे पर्टेलनि गेजेरजों पेन्सनारफोरा न'आव थानानैनो मबाइलनि गेजेरजों गाव थांनानै थानायनि फोरमानखौ होनो हासिगोन। बेनि थाखाय आसाम सोरखारा बेंकजों सावरायलायखाबाय होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो रिटायार जानायनि उनाव बोसोरनैनिफ्राय बोसोरथाम, बोसोरब्रैनि गेजेरावसो पेन्सननि रांखौ मोननो हायोमोन। दा बे जेंनाया सुस्रांजासिगोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगांनो फोसावदोंमोन दि फोरोंगिरिफ्रा रिटायार जानायनि अखानायैनिफ्रायनो पेन्सननि रांखौ मोननो हागोन होननानै। बेखौ दा केबिनेटआव गनायथि होबाय। बेनि थाखाय मोनसे पर्टेल बेखेवगोन। पर्टेलनि मुङा कृतज्ञता पर्टेल। बे पर्टेलनि गेजेरजों रिटायार जानायनि सिगांनो एप्लाइ खालामनो हागोन, जाहाथे रिटायार जानाय लोगो लोगोनो पेन्सननि रांखौ मोननो हायो। हाथाइ बाजाराव मुवा बेसादनि बेसेना अर जोंदों। सानफ्रामबो संसार जानायाव गोनां जानाय मैगं-थाइगंनिफ्राय लानानै पेट्रल डिजेलनि बेसेना अर जोंखांदों। थाद'नाय गैयै बांदों पेट्रल डिजेलनि बेसेना। थांनाय समबारावसो पेट्रल डिजेलनि बेसेना बांदोंमोन। साननैनि उनावनो फिन पेट्रल डिजेलनि बेसेना बांबावबाय। थाव फालांगियारि कम्पानिफोरा पेट्रलनि बेसेनखौ लिटारसेयाव 0.31 फैसानिफ्राय 0.35 फैसासिम सहर नोगोराव बांहोदों आरो डिजेलनि बेसेनखौबो लिटारसेयाव 0.31 फैसानिफ्राय 0.35 फैसासिम बांहोदों। मख'नो गोनांदि आसाम रायजोआव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 35 फैसा बांनानै आसाम राजथावनि सहर गुवाहाटि नोगोराव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 104.3 रां जाहैबाय आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 35 फैसा बांनानै लिटारसेयाव 96.87 रां जाहैबाय। बेराफारसेथिं हादरनि राजथावनि दिल्ली रायजोआवबो पेट्रल डिजेलनि बेसेना बांनानै लिटारसेयाव पेट्रलनि बेसेना 35 फैसा बांनानै 108.29 जाहैबाय आरो डिजेलनि बेसेना 35 फैसा बांनानै 97.02 रां जाहैबाय। दिल्लीनि अनगायैबो मुम्बाइआव पेट्रलनि बेसेना 114.14 जाहैबाय आरो डिजेलनि बेसेना 105.12 रां जाहैबाय। चेन्नाइआव पेट्रलनि बेसेना 105.13 रां जाहैबाय आरो डिजेलनि बेसेना 101.25 रां जाहैबाय। कलकातायाव पेट्रलनि बेसेना 108.78 जाहैबाय आरो डिजेलनि बेसेना 100.14 रां जाहैबाय। मुवा बेसादफोरनि बेसेना सानफ्रामबो बांनायजों लोगोसे पेट्रल डिजेलनि बेसेनाबो बांदों, जायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरा जिउ खुंनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। मिरु बिजेपि सोरखारा गोहोआव फैयोब्ला पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौ खम खालामगोन होननानै रायजो राजाफोरनो रादाय होदोंमोन, नाथाय बेनि उल्था जानायखौसो नुनो मोन्दों।
रायजो राजाफोरनो माबोरैहाय आलायारन सावथुनखौ दिन्थिनो हायो बेनि थाखाय खामानिया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों आलायारन सावथुन दिहुनगिरि जोंदाव बड'सा बिथाङा 35 बोसोर गोमानानै थानाय आलायारन सावथुनखौ थैनायनिफ्राय गोथाङै लाबोफिननो हानायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि नाजानायावनो बेफोरो जादों होननानैबो प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावहरो लोगोसे जोंदाव बड'सा बिथाङा फोरमायथिदों दि सिगांनि समाव टेक्न'लजिया गोख्रों नङामोन बेनिखायनो सावथुननि साउन्डआ बाराद्राय मोजां नङामोन नाथाय दा बेखौ फाहामनाय जाबाय दा सावथुननि साउन्डआ जोबोद मोजांसिन जाबाय आरो मेथाइफोरखौबो रोखा रोखा खोनानो मोननाय जाबाय होननानै फोरमायथियो आरो सिगांनि रुजुनायाव सावथुननि कालाराबो दा साबसिन जाबाय होननानै फोरमायथियो बिथाङा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों